हेलो लोगोफोर दिनैनि दिना बिराद गरम आरो सान्दुंबो बिराद दं सान्दुंआनो एकदम बोरैबा मोनलायथारो बेरेफुंजानि नङा होमबा दा दिनैनि दिनाव आं नोंथांमोननो मोनसे फिसा भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो दा बेनो जाबाय दिनैनि दिनाव आं माखासे माने बिथांमोनखौ माने बिफां फुलि गायहोगोन आरो सोर बिथांमोना आंनि हायाव बिफां फुलि गायगोन दा बेखौ नोंथांमोनहा नायलांबासो बुजिगोन लोगोफोर दा नंखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलां थांसै लोगोफोर नै फ्रायनो गायखांजोब्बाय दा बिथांमोना आवगायलांसिगोन आरो जोब्बायानो फ्रायनो नै सोरगिदिं जाजाय गायजोब्बाय बिथांमोना आरो ओरैबो गायखांजोब्बाय अलरेडि दा बिथांमोना थांसिगोन लोगोफोर दा नै ओंखारबाय তাহলে আজ এখানে শেষ স্যার না হ্যাঁ শেষ এখানে শেষ আচ্ছা নেক্সট যদি হয় কোনো আবার আপনাকে বললাম হ্যাঁ আচ্ছা ঠিক আছে ঠিক আছে থ্যাংক ইউ